welcome back again नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बनायहरनाय थाबावबाय आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दायो आंनि फिसालानि बार्थडेआव थांनो नागिरदों आरो ना स' आंनाबो फिसाला दङ नोंथांमोना नायदो आंनि फिसालाखौ नायनो एक्साइटेड दा दखानाव थांनानै दायो गस्ला लानानै थांसै ओमफ्राय आंनि फिसालानि बार्थडेखौ नोंथांमोनाबो नायदो आङो शेयार खालामलांसै स' दायो आङो थांनोसै आरो ना फिसालानि बार्थडेआव एक्चुअली भिडिअखौ नायबाय थाबासो मिथिगोन आंनि फिसाला ना सोरनि फिसाला जिखुनु बेबो आंनि फिसालायानो आरो स' भिडिअखौ जोबजासिम नायलां माने आद्रा खिथा नायनो नाङा आरो जोबजासिम नायब्लासो बुजिगोन भिडिअखौ स' दायो थांनोसै आङो दायो आं दखानावसो दङ आरो ना स' दायो रेडि खालामगासिनो आरोना बार्थडेखौ दायो आङो थांनोसै स' नायलांबाय थादो लेट्स गो नै बेखौ लाबाय बेखौ बार्थडे बयनि थाखाय ओमफ्राय नैबेखौ फसायदोंमोन जिन्सनि जि दामबावोसो ना किमान दाम बेखौ लानोसै फसायबायमोन आङो गस्लाखौहाय नै कालारनि ओमफ्राय लंपेन्टखौ आङो नैबेखौसो फसायदोंमोन ओमफ्राय सेटसो मोनोनो ओमफ्राय गस्लाया बेना साइजआनो नङा नै नैबे लंपेन्टआ मोजांथारमोन टट' गाखोबाय नै टट' ओमफ्रायो ड्रेसखौ चेन्ज खालामबाय आङो नै बाहाय मिस्टि लाबाय आरो ना 10था ड्रेसखौ चेन्ज खालामबाय आङो लोगो दं आरो ना बैयाव सासे मिस्टिखौ होबाय ला ओइ बार्थडे बरि फैलाय मा नामथाय आंहा नामखौ मिथिबावा फिसालानि नामखौ मिथिया आइ आबा आरो फैलाय आबा फिसा हौवा ओइ सुना आरो फैलाय ओइ मा बिमाखौ सिनायाखै नुफेरखायाखैबा नुफेरखायाखैना नोंनालाय मा नाम मादै आनि मा नाम होनखो आलि खोमा खाथियाव होनलायबावबाय नोंसिनाव फै न'आ नोंसिनाव फै न'आ न'आ नोंसिनाव फै आं मिथिगौ अबेहाय नोंसिना आं मिथिगौ आं मिथिया औ आंना फिसालाया नै बेनो जि मोजां नायो हाय होनलाय दे हाय होनलाय सोरनाव आंनि फिसाला बियो लोगोफोर 2 बोसोर जाबाय 2 years जिबायजों फैदोंनो नायलाय भिडिअ'आ दलर नायबाय थाबाय हाय होनदो दलर नायबाय थायो हायदो खुलुमबाय होनदोलै दिनै आंनि बार्थडे होनलाय सना खुलुमबाय दिनै आंनि बार्थडे नोंसोरबो आंजों भिडिअ'आव जाबाय थादो गिसि जायो ओइ नै आं फिसाला होननाया बे आब'निसो फिसाला आरोना मानो होनोबा जों सानैजों बिब' बिनानावखा नालाय बिनि फिसालायानो आंनि फिसा जाबाय आरोना स' प्रेंक खालामनाय बायदि जाबाय आरो ओमफ्राय बे आब'नाबो इउटुब चेनेल दं आरोना मा होननानै लादो आंना UNG बड' ब्लग आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोनहा सापर्ट खालामबानो जाबाय आब'खौबो आरो सासे दंबावो नै बेनावथ' 2K जाखाबाय ना 3K जाबाय बेनाबो सिनायाखैदां ओरैजाय सिनायगोन इउटुबार लोगो मोनदों होननायसो जाबाय आब'नालाय मा औ आब' जाबावासो बिखुनजोसो जायोनो सोमोन्दोआनो गिदिरथार जोंना औ नोंना मा चेनेला बुंनानै नामा GS फेमिलि GS फेमिलिल' औ बिनिखौबो डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय आब'निखौबो होगोन आरोना
नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय आंनिफ्राय आरोना सुइटि ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय स' दायो जोंहा बाबानि बार्थडे आरोना दिनै बेयाव बार्थडेआव फैदों आङो ओमफ्राय बेखौबो लोगो मोनबाय लोगो मोननानै मोजां मोनबाय दे थेंक इउ वेलकाम सरानि बेस्ट फ्रेन्ड जोंनि आयै खोलैबाय नै आर'नाइखौ औ नोंनालाय मा नाम सोना गानसो केका 2 years जाबाय बाबाया बार्थडे फैया ओमफ्राय केक हाग्राया बोरै जाखो जमा जाजोब्बाय ओइ बाबाया नायलाय नायगासिनो फैदो बाबा आंनि सनानि बार्थडे जाबाय बाबाया 2 years जाबाय बाबा मानि सेजो आंबो मानि फिसा मानि हा नोंना दा जाजोब्बाय The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully. Apa baru nolak? Ayo Sona gabay sini birthday boy. Tidak, beko. Berhen aku tidak. Gila, gila lah, aku tuh kenang dia.
बेखौ जानोसै बिखा बिथै एवनाय फकासानो जाबावालै मेजेम गोजा नामा बेदरालाय मेजेम गोजा दा दतमानि बिदिनो थाबाय बिदिनो थाबाय दतमानि सोर मा नाम आं मिथिया दतमानि गामिया सिनायखायो होनदों एसे गियार लोंसै बेदरा बेजोंसो होफैदोंमोन खर' गाज्रिबानो जाग्रोदों बेदरखौ जाग्रोजोबबाय ओरैनोथ' हायो हानायालाय सानैजों लोंलांजोबसै गंसेखौ एसे बार्थडेनि नेमाव दे फैयागोनदां नै खुसेर बिदै बायदिसो नुयो बथल' जेबो नङा सिनायखायो माने सिनायजानो बाजैनाव आदामोनाव थाङो जसिनाव थाङो आखाइ माबा जानानै नुबाय जा गोबाव जाबाय लोगोया बोरै मिथिखो स्टेटासआव मिथियो नै दायो दै गैयाबा मारै जानांगौ दैयानो गैया ओंखाम जानोसै नै बेयावहाय माने फनाव लाइनाव दंमोन आरोना आंना ओमफ्रायसो खोनायाखै आरो रायलायनायखौ ओमफ्राय आब'खौ आङो थांसै दे आब' होननानै बिदि होदोंमोन आरोना स' होमबा गोबावजोंसो लोगो मोनदों होननानै बुंदोंमोन आरो स' थांनो दा बाबा सिनायला नै थांनो नागिरबाय जोङो नायबाय थादो दे आब'